जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव दख'रानि बेन्दोंआव थानाय काकरमारि गामियाव दिनै आदा भाजा एबा एक्टिनिया ड्रामा दिन्थिफुंनाय हाबाफारि खालामदों। दिनै जोंनि गामिनि मोनसे न'खराव दिनै ओंखाम गोरलैमोन। दहाय फुङाव ओंखाम गोरलैया गाहामै गाहाम जानानै थांबाय ओंखाम गोरलै फुजाया। ओमफ्राय दायो नै मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय जागायनो थाखाय आखायाव लाबाय। बे ड्रामायानो जाहैदों ड्रामा एबा नायजाबनि मुङानो जाहैदों गोरोन्थिया सोरनि। दा बे गोरोन्थिया सोरनि नायजाबखौ दिनै नैबे एक्टिनि आदा भाजानि गेजेरजों दिन्थिलांनाय जासिगोन। दायो देलायगासिनो दङ, साखाफारा जागासिनो दङ नै। ओमफ्राय ओरैजाय दङ नै सान्थ्रि आरो रानि एबा राजा रानिफोरनिफ्राय फुथुला दङ। राजा रानि ना सान्थ्रि जाखो बैयो मिथिलाय लांला। दा नायजाबखौ नुब्लासो मिथिसिगोन आरो। ओमफ्राय गासिखौबो रेडि खालामजोब्बाय। माने बियो मेला एबा बाजारनि नङा आरो गामियाव नायनो थाखायसो हांख्रायहरना लाबोनाय जादों सासे बिदा गिदिरा, गामिनि सासे बिदा गिदिरा। बे बिदा गिदिरानो जाहैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आरो लोगोसे मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बिजितगिरि बसुमतारी सारआ दिनै गावनि आंगो गामियाव माने हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोनखौ हांख्रायहरदों जाहैबाय चिरां जिल्लानि साम्पाबति बाजारनिफ्राय हांख्रायनानै लाबोदों। दा बिथांमोना नै दा आदा भाजा जे दिनैनि गोरोन्थिया सोरनि बे नायजाबखौ दिन्थिलांनाय जासिगोन। दायनो साखाफारा जागासिनो दङ। ओमफ्राय ओरैजाय नै रिपर्टारफोर बिथांमोन केमेरा मेनफोरखौबो हांख्रायहरना लाबोदों। नै दायो सेटिं खालामगासिनो दङ, बिसोरबो खेबगासिनो दङ। ओमफ्राय बिथां आदा भाजाजोंनो मावफारिया बिथांमोन दङ, बिथांमोनाबो नै दायो साखाफारा जागासिनो दङ। दा नै देलायगासिनो दङ नै दायो रेडि जागासिनो दङ नै। दायो माखासे माइक्र'फनफोरखौबो सेटिं खालामगासिनो दङ। माने गामिनिसो आरोना बियो बाजार एबा मेलानि नङा। गामियाव माने गामि सेनिनो नायनो होननानै माने गोजानावबो थांनानै नायनो हानाय जाया नालाय, बेनिखायनो दा नै रेडि जागासिनो दङ। थाम थिम नै बिदिनो लोगोसे देलायगासिनो दङ माखासे दामगिरि बिथांमोन, मदद होगिरि बिथांमोन। माखौ? दायो रेडि जागासिनो दङ गोरोन्थिया सोरनि नायजाब दिन्थिलांनो थाखायनो साखाफारा जाबाय।
दायो जासिगोन बावलिया। ओमफ्राय ओरै रायजोफोर दं गामिनिसो आरोना ओंखाम गोरलैनि मुङाव ओंखाम गोरलैयाथ' दहाय फुङाव गामि थांबाय ओमफ्राय दा गामिनिनो जोब नायनो होननानै हांख्रायहरदों। नायनो नागिरग्राखा गामिनि गोजासो आरो गैयालै गैया मा खालामनो मा बुंबाय थायो नोंलाय सिरि नायनो हाया नामा नों मा बखिलाबाय थायो सिरि नायनो हाया नामा नै सेटिं जागासिनो दङ हानाय नङालाय दा बारा जायगोन ना बिलाइ गांसे होथेबानो जागौमोनदां मोदानदों आरो मोदानदों लाइट बुंबाथायबाय मोदानो जाहैदों गामिनिल' आरोना जोंना नायगिरि बिथांमोना गामिनि मोनसे जोंनि गामिनि सासे बिदा जानाया माने हांख्रायनानै लिंहरदों ओंखाम गोरलैनि मुङाव आरो रायजोफोर नायथों होननानै गामिनि गोजा नायनोसै गोजानावबो मेला बाजारफ्रावबो थांनानै नायनो हाया नालाय बेनिखायनो सोरबा सोरबा गायनाय फुनाय दा माइ हानाय दुहुमना मेंनानै फैनो हायाखिसै गोजां बोथोरबो जाबायना बेनिखायनो रायजोफ्रा बेल' जायामोन आरो गासैबो फैजोबा जायगायानो थोनाय नङामोन रायजोफोर फैजोबनांगौबा आरो बे सोरबा सोरबा खामानि मावनानै मेंनानै थानाय जायोना मेथाइ खनग्राखौ ए स्पिकार मोनसेनो बानायद' लायाबा जिरायसै आयै आदैया गोलाव जाबाय नै ओइ आदै नायनोबा मा उन्दुखो जाबाय जाबाय गोरोन्थिया सोरनि गामिनि गोजा नायनो नागिरदों जोंहा द्रामानो गामियाव मोनसे न'खराव ओंखाम गोरलैमोन बे ओंखाम गोरलैनि मुङाव दिनै ओंखाम गोरलैयाथ' दहाय फुङाव जानानै थांबाय ओमफ्राय दा गामिनि गोजा गामियावनो नायनो होननानै नै रायजो राजाफोरा सारियाव दंखासै दा सोरबा सोरबा खामानि मावनानै फैनो हायासै मेंनानै माइ हानाय बोथोरना दा माइ हानाय रोगानाय मारा होनाय ओरैबायदि
ओमफ्राय दा गामिनि कयेकजन माने गोजानावबो मेला बाजाराव थांनानै नायनो हानाय जायाना बेनिखायनो दा नै सेटिं खालामगासिनो दङ आदा फाजा दिन्थिगिरि बिथाङा दाबो सफैथ'वाखै नै दायो माखासे सेटिं खालामगासिनो देलायगासिनो दङ दा माइकआबो सेटिं जागासिनो दङ दोनथ'नोसै आं दोनथ'नोसै ओंखारबोनो नागिरबाय हनै ओंखारबोनो नागिरबाय एकटिनिया आवरायजासिगोन जानोसै मिथिबाय आंना लाइफसो लाइफआनो एलखो खारदों थायो जागायनो नागिरबाय नै जागायनो नागिरबाय आदा फाजा गोरोन्थिया सोरनि टाइलसोलै बे टाइलसो टाइल औ बिथाङा सफैनो हादों जाहैबाय चिरां जिल्लानि सामफापुथि बाजारनिफ्राय बे अन खालामदों ओमफ्राय नाजाबनि मुङानो जाहैबाय गोरोन्थिया सोरनि दा नै माइक चेक खालामदों दाबो गानजाथ'वाखै आरोना माइक चेक खालामदों Bisa menanggung.